যারা চিনো ভিডিও নাই টংনাই ইউটিউব তে সোশ্যাল মিডিয়াতে জন্য হামবায়া ফरो खा हामिया फरो जों तिनार प्रेस फिट खायना बागै जों फाइजाक टिटिएड हेडक्वार्टार खमुलुं मटर स्टैंड ताम निमाके जों जतन साइमानो खना ट्रिं बिसि कताल 21 डिसेम्बर 2023 जों साइमानो खना सारा टिप्रासार नाम একটা फेस्टिव खना जों साइमानो ट्रिं साइमानो आ ट्रिं नरगै खना खमुलुं मटर स्टैंड चीनी टिटिएडसी गवर्नमेंट बाय ऑर्गेनाइज खाजा लइजाक और खना ट्रिं पाला जन हरन दमके बेलाय और अरेंजमेंट कथमा खाजाक खना और ट्रिंगो चीनी बुबाग्रा फाइनाय चीनी एडिसिनि सीएम ईएम तंगायनाय आम परे चीनी समाजनि हदाखरक जतो समाजनि हदाखरक बबर फाइनाय जों इनभाइट देजाक बरंनो खना खमुला मटर स्टैंड बेलाय हरन दमके खना ट्रिं पाला जनाय आं जतनो न आनि खाबाय खो कयनामु जोंगो खना जनो पाले फाइलायदि और जा जोंहा ट्रिं पालायनाय एन्जय खायनाय तंथलायनाय तार नाचिन टिप्रासार नाम हुकुमु नाम एकटा फेस्टिवनि जों साइमानो ताय ओ खना ट्रिंगो गोबां मा त्रिपुरा हास्टेलनि रसामु गोरोब दङ जेमन सिनि दाबिसना चंर फाइनाय बाय सनजिता सं बुकु सरगसि सं फाइनाय ताय आपनो कारै जों साइमानो मिया त्रिपुरा आइडल और जों फिनाल हेंखा जों त्रिपुरा आइडल टॉप 3 विनार रंनाय एक नंबर तंनाय दुइ नंबर ताई 3 नंबर त्रिपुरा आइडल नि जे टॉप 3 तंनाय खना बर ताइसा और ट्रिंगो बर खना प्रोग्राम खाइफैनाय आबागै जतो हास्टेल जतो लोकरा आं कयनाय खाबे खुबे आंथि कयफिरो खरा जनो और दले पाले फाइलायदि जों थार ट्रिं पालायनाय हरन बदन बेले और कतर अरेंजमेंट न लुगि माखना स्टेज लाइट दक खना और अन्य रकम प्रोग्राम हाइसि ता निमाके तो जे हामाया फरा मुसंगो जोंनि एडिसि गवर्नमेंट नबो ता निमाके खना ट्रिं बेसिकली जों और लोकल तंगो प्लस बेसिकली एडिसि गवर्नमेंट अपना ऑर्गेनाइज खाइ दंगो आबागै जतनो कयनाय हायनाय साथिरो खनासि और हास्टेल चिनि जे हाबुबाग्रा तंनाय समाज हदाकर तंनाय बे गोबां मानसिनि और डेलिगेट वीआईपी बर फाइबिनै आहाय हाय हामबाया फारै नंनो कयो खना खमुलुं मटर स्टैंड जों दले पाले फायो जों बसा ट्रिं पालायना बागै हामबाय हास्टेलनि सिंगार बरा फायनानै थानाव फायनायबा अन हास्टेलनि सिंगार जों तुबुनाय मानि न किन्तु जों खना तुबुग्रालि आताम निना जतनो बिजि शिड्यूल जों बांनो सिंगार तुबुनाय मानि बयले तुबुनाय मानि किन्तु चिनियाव समय बेके समयनि व्यापारनि थांगा प्लास बांला सब ट्रिं पालाय जागो ना जों साइमान नगा बर वार बिजि जा बागै जों और लोकल सिंगार आंसो बुं खुगा जे दा बिसना चंग तंनाय बा सनि तंनाय आबुनि आउटि प्राइडल टॉप 3 सिंगार बर खना और जगा बर और ताय पाफुं खायनाय हामबाय प्राइडलनि जे गानायाबो कयजन टॉप 3 एक मे चैंपियन रुपेश देवरमा बतंनाय 7 जन आदा तीन जन जे टॉप 3 में रुपेश फाइनाय राहेल कॉलेज फाइनाय ताय सुस्मिता देवरा बर माथाम तंनाय आरो खना हामबाय माने जों बंला फाइजों इनभाइट देनाय बाट अदे पाफुं अब टॉप 3 खायनाय आबो जों मापुला फुरनो आबो मा डिसन नाजाक ताय नगरे सब फाइनाय फाटार हास्टेल के फाइलिया जोंनि हाबुबाग्रा तंनाय ताय समाज हदाना हर तंनाय जतो हदानि जतो हदानि जों अलरेडी बुं इनभाइट देजाक ता चिने दिजे हापांनि चिन सीएम सं एएम सार सं बरकन तंमाने एमजी सार तंमाने इनके पुलावनो चिनि इलेक्ट्रॉनिक मीडिया रकम बेलेके हामबाय अजरा नरक सुनो कक सोंफैमाने बगै जों कना बेले कत्रक पालाजन थां दङो बिरफ्रा हा कासेबो इतिहास तामुनके ट्रिं हिंके जतन साइमानो जों साचा कपाय इंमानि साल आदिनिसिम जों लेखाय फायो महाराजा जाजरफा 590 ख्रीष्टाब्द जे बांलादेश थांनाय जुद्ध कप्लायमानि साल अ सालना तैनाय जों आदिनिसिम लेखाय फायमानि बिदिखौ जरा 1434 खोनानो खोना जों यापि बारनाय आ सालना जों यापि बाना थां दङ 1434 बोसोर सिगाङाव माके तंथगै फायमानि साल आबुनि बगिनो खाजनि दाखुरक खोना मटर स्टेनो बेलेक खदम दमके ओ ट्रिंगो पालाङा थाङै दङ ताय सिनि एडिसि गवर्नमेंट अबनो जे खायकिया सामु आबनो वे बनो बेलेक हामबाय मारु अ माहायरङै याजक ना माने बगै सिनि द फारंनि साचम कमाय तंगनि ताबो गवर्नमेंट अमनो ना माने बगै ताय बर सामु खायमाने बगै बेलेक हामबाय सिनि एडिसि गवर्नमेंट ताय महाराजनो बेलेक हामबाय मारु अ माहायजर बरनो जे सिजारै तो माने तुरुक है सिनि साचक कमाय थांमानि अ माहायाव इतिहास रक जों ताबो मानखा आबनो बगै खाजनि ताखुरक ताय एलाकानि जौतो दिनै जे ससियेल मिडिया ताय यूट्यूब नाय तंगै दं
norok khana joto ni moto chen na phaji kaham kring ka phaibaidi tai sing khana tongtholainai chalainai ninglainai amai ke sing kaham khainai joto no participate khaibidi nei ono koijau asung hambai